प्रमद बर' सार बिथाङाबो मानसिया मानसि हिसाबै गाज्रि नङा नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि गोरलै गोसो आरो प्रमद बर' बिथांनि गोरलै जिथु सरकार खुंनाय बेखौ नुनानै आसाम सरकार आरो दिल्ली सरकारा दिनै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौनो दिनै सापर्ट खालामाखैसै एडुकेशन डाइरेक्टरा जे देयर इज नो गभर्नमेंट एमेन्डमेन्ट बिल 10टा कलेजा जेबो गभर्नमेंट एमेन्डमेन्ट बिल गैया माने जेबो गैया प्रमद बर' बिथाङाबो आंनो हरदों प्रमद बर' सार बिथां थानायाव जुदि स्कुलखौ कलेजखौ जुदि सरकारि खालामनो हाया प्रमद बर' बिबानाव थानायावनो जुदि 3 बोसोर साख्रि होनो हानाय खेमेथाखौ बन्द खालामना दोनबायब्ला प्रमद बर' सार थानायावनो जुदि हनै सिमाखौ बारियाब्ला प्रमद बर'खौ जोंनो मानो नांगौ इउजि ब्रह्म सारा स्टिलाव दङ बे मानो बुंनो हायाखै हांग्रिकुसि गामियाव बे दिरा समस्तियाव रायजो राजाजों गोबां खोथा रायलायबाय आं बेयाव बुंदों प्रमद बर' सार बिथाङाबो मानसिया मानसि हिसाबै गाज्रि नङा बिथाङाबो मान सन्मान मोननांगौनि बिबाना दङ होनना आं बिथांमोननि सिगाङाव बुंदों आं रावखौबो गाज्रि बुङाखै नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि गोरलै गोसो आरो प्रमद बर' बिथांनि गोरलै जिथु सरकार खुंनाय बेखौ नुनानै आसाम सरकार आरो दिल्ली सरकारा दिनै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौनो दिनै सापर्ट खालामाखैसै नङा होमबा बिथांनि गोरलै जिखौ बियो सासन खालामनो हायै अबस्थाखौ नुनानै दिनै दिल्ली आरो स्टेटआ बिटिआर एकर्डखौ दिनै सापर्ट खालामाखै दिनै बे लेखायाव दै लिरदों बेयाव लिरना हरखादों जे इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेंट टु प्रोभिन्सियलाइज दा कलेज 10टा कलेजनिल' खौरां बुङाखै कुनु कलेजखौनो सरकारि खालामनो हाला होननानै आसाम गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टनो दिनै लेटार होदों बे खोथाया गोरलै नङा मिथिबाय बे खोथाया गोरलै नङा बिराद गिदिर क्राइम बे आसाम सरकारनि जेराव आसाम सरकारानो बेखौ मावगोन होननानै जोङो खालामना होगोन होनना बिबान लानानै एकर्डआवनो लिरना लानाय आसाम सरकारासो एकर्डआव बुंदोंमोन जे जों खालामना होगोन ना नै दाखालि जुननि 9 तारिखबो बुंदोंमोन जे जोङो 10 कलेजाव सरकारि खालामना होगोन ना नाथाय दिनै बिथांमोना नै लिरना हरबाय जों खालामनो हाला प्रमद बर' बिथाङाबो आंनो हरदों बिथाङानो जुदि बिटिआरनि इडुकेशन डिपार्टमेन्टनि चिफ बिथाङानो आंनो हरदों डिरेक्टरा आंनो हरदों नै इडुकेशन डिरेक्टरा जे देयर इज नो गभर्नमेंट एमेन्डमेन्ट बिल 10टा कलेजा जेबो गभर्नमेंट एमेन्डमेन्ट बिल गैया माने जेबो गैया बेफोर खोथाया गोरलै नङा रायजोनो फरायना हो बेफोरखौ आं रायजोनो कपि होजोब्बाय दिल्ली सरकारा बुंबाय दिल्लीया बुंबाय जे नोंसोरनि उदालगुरियाव जिहेतु तेजपुरानो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दंखायो उदालगुरिनिफ्राय तेजपुरा बारा गोजान नङा नोंथांमोना तेजपुरावनो सोलोंथाइ लाहैथां ट्राइबेल इउनिभार्सिटि आरो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एखे होननानै मानो बुंदों बिनि ओंथिया मा फरायना होलाय लेखायाव थानायखौ नङा होमबा दिनै बुंदों कच फेक्टरि रेलवे कच फेक्टरिया बङाइगावआवनो दंखायो क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा होनना दिल्लीया दिनै लिरनानै हरबाय बेखौ रायजोनो फोरमायना हो बिनि ओंथिया मा एनआइटिया दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवनो गंसेल' स्टेटआव होनायनि पलिसि दङ गोदान एनआइटि होनायनि कुनु पलिसि गैया बिनि ओंथिया मा दिनै प्रमद बर' थानाय सरकारावनो जुदि बेबायदि जुदि जायोब्ला प्रमद बर' सार बिथां थानायावनो जुदि स्कुलखौ कलेजखौ जुदि सरकारि खालामनो हाया होनना जुदि लिरनानै हरोब्ला प्रमद बर' सार थानायावनो जुदि हनै सिमाखौ बारियाब्ला प्रमद बर' बिबानाव थानायावनो जुदि 3 बोसोर साख्रि होनो हानाय खेमेथाखौ बन्द खालामना दोनबायब्ला प्रमद बर'खौ जोंनो मानो नांगौ रावनोबो नाङा बेखौनो लानानै दिनै आं बुंदों दिनैनाय इउजि ब्रह्म सारा स्टिलाव दङ बे मानो बुंनो हायाखै जे नोंथांमोना बे लेटारखौ मानो हरखो एकर्डआवनो दंखायोमोन जोङो सरकारिकरन खालामना होगोन एकर्डआवनो दंखायोमोन आयं मिथिबायना मानो नोंसोर लिरना हरगोन ना इउजि ब्रह्म सारा मानो बुंनो हाया नंखाय खोथाखौबो नोंसोर बुंनो हायो जे रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजोंनो गबाय होनना नंखाय खोथा बुंनो हायो सैथो खोथाखौ मानो रायजोनो बुंनो हाया होननासो आं दिनै रायजोखौ बुंदों मिथिबाय बिनिखायनो गोसोआव लाखि आं बुंदों प्रमद बर' बिथाङा मानसि हिसाबै गाज्रि नङा आं बेखौल' बुंदों नाथाय बिथाङा बेसेबां दिन बिटिआरनि चिफ जाना थागोन बर' रायजो राजाया दुखु मोनगोन बिटिसि रायजोआ कुनु खुसि जानाय नङा आरो गोबां बाहेरनि मानसि हाबनानै जोंखौ धंख' खालामनांगोन बिनि अनगा आरो जेबो गैया थेंक इउ नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720
903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।